दाय होगोन ना एसएमसिखौ दाय होगोन ना एबसुखौ दाय होगोन ना साहित्य सभाखौ दाय होगोन ना गभर्नमेन्टखौ दाय होगोन जों एवारनेस प्रग्राम लानायाव नुबाय जोंनि मानसियानो गावनि गथ' गथायखौ बर' मिडियामाव होआ बबेबा प्राइभेटाव होगोन बबेबा इंलिश मिडियामाव होगोन बबेबा बेनिखायनो आं मोनसे गोसोखांदों आङो दाख्लै नागिर बुथुमनानै मोनदों 2009आव अन्ध्र प्रदेशआव मोनसे माबा जादों सुप्रिम कर्ट हाई कर्टनि भार्डिक्ट जादों बे जेसेबांनाखि गभर्नमेन्ट सार्भिस हल्डार दङ जेसेबांनाखि मिडियामाव टिचार मावनाय दङ बिसोरनि गथ' गथायखौ कम्पालसारिलि तामिल लेंगुवेजजों फरायहोनांगौ होननानै सुप्रिम कर्ट हाई कर्टआ भार्डिक्ट होदों दिनै बर'नि बेलायाव हागोन ना हाया जों नुनो मोनदों गोबां टिचारानो गावनि गथ'खौ गुबुन स्कुलाव होयो अबयसे नंगौ आं बुंनो हाया गावनि सासे सानैल' गथ'खौ मोजां खालामनो बयबो नाजायो खिन्थु बे स्कुलनि इनफ्रास्ट्राक्चारखौ मोजां खालामनाया जोंनि बिबान हेडमास्टारा गिदिंबाय थायोबा क्लासाव रेगुलार थाङाबा बेबायदि जों अनेक कमप्लेन मोनदों क्लासाव थांनानै जे लांखानानै हिनजावजों रायजानो गिनानै ना सारनानै हैनांगौ आरोबाव मास्टारखौ जों नुनो मोनदों प्रमद बर'आ दाख्लै आंनि सिगाङाव बुंबावबाय आदा बै बेरगावआव आं मोनसे स्कुलाव थांदोंमोन साथ्र साथ्रिफ्रा गोदाव सोराव दंफां सिङाव जिरायनानै दं सासेबो मास्टारा सानैनि गेजेराव थाङाखै होनबा नों बुंगोन नामा टेट क्वालिफाइड जानाय गथ' हाइलि क्वालिफाइड बेखौ साख्रि कन्ट्रेक्चुयेल होनांगौ होननानै आं बुंगोन नामा आसाम गभर्नमेन्टआ गासैबो स्टाडि दङ आसाम गभर्नमेन्टआ डाइस कर्डखौ नायो आसाम गभर्नमेन्टआ स्मार्टफनाव नायो बे मास्टारा थांदोंना थाङाखै आदा मोनसे गिलु बालु घटना जासिगोन दा एकदम इन केम्पास स्मार्टफन लानानै थांनांगोन नों जुदि 9:30 सहैया गासिबो उइथ स्कुल एटेन्डेन्स बियो नों केम्पासाव देखायथारनांगोन नङाबा नोङो डिसमिस जागोन नोंनि साख्रिया बेबायदि दिन फैगासिनो दं आरो मोनसेया जाहैबाय नै नेशनेल एडुकेशन पलिसि फैगासिनो दङ नेशनेल एडुकेशन पलिसि हारिमायारि सोलोंथाइ खान्थि 2020 भारत सरकारा बहुत बोसोरनि उनाव गोदान सोलोंथाइ खान्थि दानो थांगासिनो दङ बावहाय बर' बिजों आरो बर' हारिनि रावारि मानसिफ्रा जों चेलेन्ज खालामनो हागोन ना हाया जों जुजिनो हागोन ना हाया बे मोनसे बिराद मोनसे कुइसन जादों दिनै नों कलेजाव देग्लायनिफ्राय रावबो पिएइचडि हल्डार नङाबा नोङो एसिस्टेन्ट प्रफेसर मोना हाजार नों गल्ड मेडेल जा हाजार नों मेट्रिकआव डिस्टिंसन मोन हाजार नों डिस्टिंसन मोन बिएआव हाजार नों अनार्स फार्स्ट क्लास मोन हाजार एमएआव फार्स्ट क्लास मोन नों मोना ओरैबायदि गाइडलाइन जाबाय जे पिएइचडि पास आरो जाय टिचार खालामनो लुबैदों दा मोनसे गाइडलाइन फैबा दङ बे स्कुला सिंगल स्ट्रिम थानाय नंला कलेजा आरो स्कुलाबो माल्टि स्ट्रिम जानांगोन कलेजाबो माल्टि स्ट्रिम मा खालामनो कलेजाथ' बिराद माल्टि स्ट्रिम जाथारनांगोन बे आर्ट्सल' थाबा जाला बियो कमार्सल' साइन्सल' थाबा जाला बियो बेवहाय मोनथाम स्ट्रिम थानांगोन सिंगल बिएड कलेज थानाय नंला सिंगल ल' कलेज थाला गासिबो क्लास्टारिं सिस्टेम खालामजोबनो नागिरबाय आरो जुदि बे कलेजाव 2000 स्टुडेन्ट थायाब्ला मिनिमाम बे कलेजा गंथाम कलेजजों मोनसे अट'नमास कलेज जानानै बेवहाय क्लास्टारिं जाहैगोन बाव भाइस प्रिन्सिपालाबो पावार गैला प्रिन्सिपालाबो पावार गैला बाव एडमिनिस्ट्रेटर थागोन बेबायदि सिस्टेम फैगासिनो दङ दा बेजों जोङो जुजिनो हागोन ना हाया जों माबोरै जुजिनांगोन जों बेनिखायनो होनदों जों एनरलमेन्टखौबो बारायाब्ला जोङो बे मार्जारनिफ्राय जों बारग'नो हानाय नङा सोरबा एमएलएआबो एमपिआबो बेखौ सेभ खालामनो हानाय नङा मार्जार सिस्टेम भेरि डेन्जारास
जेरावनोखि 30 स्टुडेन्ट गैया सासे मास्टारनि एगेन्स्टै बे स्कुला मार्जार जागोन खाथिनि 1 किल'मिटार एलपि स्कुला जागोन एमइ स्कुला 3 किल'मिटाराव जागोन हाई स्कुला जुदि बियो कसुगाव गार्लसा जुदि खाथियाव जुदि बेयाव स्टुडेन्ट गैयाबा खाथिनि 5 किल'मिटार रेडियासआव बियो मार्जार जाहैगोन कसुगाव टाउनाव गतिके बे स्कुला मा जागोन बे स्कुलनि मास्टारफोरखौ गासिबो हय साथाय खालामगोन नोंखौ साथा होगोन गल्डेन हेन्डसिक होगोन आरो नङाबा नों मावहै नोङो इन्टार डिस्ट्रिक्ट ट्रेन्सफार बेबायदि मोनसे प्रसेस सोलिगासिनो दं बेनिखायनो जोङो दिनै जोंहा चेलेन्जिं फैदों जोङो खर' गरम जादों दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद ओरैबायदि खर' गरम जायो इउटिउबारफ्रा मिथिया हसिया जोंखौ रायहरो रायनायजों मोनसे प्रब्लेम सल्भ जाया जोङो ग्रासरुट लेभेलाव नुबाय खामानि मावनाया बिराद गोब्राब सोंखारिनाया बिराद इजि आंथ' बहुत सोंखारि जायो सोंखारिनाया सोंखारिबाय थाथों इजि किन्तु जाय प्रेक्टिकेल खामानि मावदों दिनै फरायसा आफादनि मावथिफोर दं दिनै गुबुन माने राजखान्थि हान्जानि दं बिथांमोनहा मिथिजोबो जायफोर एलआइ ग्रुपनि मानसि इएमफोर दं बिथांमोना मिथियो बिकज दे हेभ स्टाडि बेनिखायनो आं एपिल खालामो रायजो राजायाबो कनसियास जानांसिगौ रायजो राजा कनसियास जानांगौ रायजो राजा कनसियास जायाबा जोङो किन्तु सार्भाइभेल जानाय नङा बे मोनसे दा जोङो फैयै फैयै 2005 निफ्राय जों अनेक चिफ मिनिस्टारजों रायज्लायबोबाय अनेक एडुकेसन डिपार्टमेन्टनि हायार अथ'रिटिजों रायज्लायबोबाय अनेक जोङो एनालाइसिस खालामनानै एडुकेसन मिनिस्टारखौ बुंबोबाय जे बर' रावखौ 12 सिम आपग्रेड खालामनांगौ रावबो खोमा होआ मानो बर' रावखौ माने 12 सिम लांनांगौ कलेजाव मानो लांनांगौ हायार सेकेन्डारि लेभेलाव मानो नांगौ नोंथांमोननो जास्टिफिकेसन बिबाय आथिखालनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिराद श्रुत मानसि जेलानोखि बे सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि जायो जोंखौ बुंदोंमोन वेट नोंथांमोना नेना था आइ हेभ टु थिंक बे मानसिया जेला सिएम जायो जों रेजिस्ट खालामफिनबाय दुलाराय बर' फरायसा आफाद साहित्य सभा आरो जोङो बिटिसिनि मानाव गेदेर चिफ बिदि थांनानै मन्त्रि थांनानै जोङो हाई लेभेल डिसकासन खालामबाय हाई लेभेल डिसकासनाव जों दिहुनबाय जे नोंथाङा 12 सिम बेखौ खालामनांगौ आरो नोंथाङा बेवहाय राष्ट्रपति फैखालि तामुलपुराव नोंथाङा डिक्लेयार होनांगौ जों होनदों बिथाङा सिरि थादों नाथाय तामुलपुर अधिवेशननि साननै सिगाङाव बे थांदों जोंना 2, 3, 4, 5 सारिमोन बे 30 एप्रिलाव थांनानै जों टेबोल टक जदों टेबोल टक जनानै आबसु साहित्य सभा स्पिकार इउजि ब्रह्म मन्त्रि आरो बिटिआरनि चिफ गासै जोङो रायज्लायनानै जोङो बुंबाय सिएम सारखौ नोंथाङा बे अपेन सेसनाव 12 सिम आपग्रेड जानायखौ नोंथाङा फोसावनांगौ बेनिफ्राय बिथाङा एग्रि जानानै फोसावदों फोसावनानै 6 सेप्तेम्बराव थांनाय 6 सेप्तेम्बराव 2020 सेप्तेम्बराव क'क्राझाराव केबिनेट जानायाव बिथाङा फोसावदों जोंनि थाखाय बेसेबां मोजां खामानि जादों आरो जों जुजियै जोंनि बर' पस्टआ एसिस्टेन्ट प्रफेसारानो जा पोस्ट ग्रेजुएट टिचारानो जा बा एमए टिचारानो जा जोंनि बर' गथ'आ कलेजाव मावगासिनो दं जोंनि बर' गथ'आ हायार सेकेन्डारियाव मावगासिनो दं जोंनि बर' गथ'आ मास्टार डिग्री बे इउनिभार्सिटियाव मावगासिनो दं किन्तु पस्टआ मा जायो मिथिगौ बर' गथ' मावबाय थानायनि एगेन्स्टआव शिड्युल कास्ट थाङो ओबीसी थाङो हिल ट्राइबेल थाङो बेखौ जों नुबाय जोंनि गथ'फ्रा डिग्रेड जाबाय थायो जायनि थाखाय बुंनानै लानाय जायो आं जेला आफादगिरि जायो 2017आव 2018आव जोङो हाई लेभेल डिसकासन खालामदोंमोन डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों तखन मोनसे खोथाखौ इउजिसिनि गाइडलाइनखौ आङो खोन्थादों बेनो आं दिल्लीयाव थांनानै इउजिसिनि गाइडलाइनखौ लाबोनानै मिनिस्टारनो खोन्थादा
जे नैबे मथे प्रभिन्सियेलाइज कलेजाव कनफारेन्स नाङा पोस्ट क्रिएट खालामनानै एपइन्टमेन्ट होनो हायो बे थटमट जाबाय जानानै बे प्रिन्सिपाल सेक्रेटारिनाव सोंहरबाय फैलान चौधुरिनाव बे सार माबायदि होननानै बे केन्दिखौ हायथ होननानै बेनिफ्राय नंमारगौ एथ' दिन बिटिसि एलेकायाव माब्रै बे 26 खान कलेजा नन प्रभिन्सियेलाइज जानानै थाखो मानो गभर्नमेन्ट जादिया मानो पस्टआ जादिया आउटसाइड बिटिसि आव 14 खान कलेजाव 39 बर' एमएल पस्टआ मानो जादिया जों नुबाय कनकारेन्स पारमिसन गैया उमुक गैया थुमुक गैया क्वालिफिकेसनआथ' पिएइचडि दं गासिबो दंजोबो मानो होआ जों बुंबाय रस्टार फ्रि सिंगल रस्टार फ्रि खालामनानै हो सिंगल रस्टार फ्रि खालामनानै हो होमब्लासो जोंनि बर' गथ'आ बेवहाय पस्ट क्रिएसनाव साख्रिखौ मोनगोन बेनिफ्राय बिथाङा मानिनानै डब्लिउपिटि मिनिस्टारजों सावरायनानै बिथाङा मोनसे सिद्धान्त होबाय केबिनेट डिसिसन होबाय जे सिंगल केटार खालामोबा नंमारगौ सासे बर' फोरोंगिरिया सासे बर' एसिस्टेन्ट प्रफेसारा जुदि गारनानै थाङो जुदि थैयो जुदि रिटायार जायो बे पस्टआ एयारमार्क जानानै थागोन बे पस्टआ एबलिश जाया बे पस्टआ सिंगल केटार जानानै बर'नि थाखाय थाबाय थागोन होमबा बे खामानिखौ मानो एथ' बोसोर मावाखैसो मानो मावाखैमोन दा जाबाय क'क्राझारनि बे केबिनेटआव डिसिसन जानानै दा नटिफिकेसन जाबाय वी आर भेरि लाकि आरो देग्लायनिफ्राय जोङो हायार सेकेन्डारि 11 and 12 स्टार्ट जासिगोन बिजाबखौ जोङो बानायगासिनो दङ गतिके जोङो बहुद एचिभमेन्ट जों बर' जाथिया खालामनो हादों बे बेलायावथ' जोङो मानव गेदेर प्रमद बर'खौ जों धन्यबाद होआ सोरखौ होगोन बिथांनि बलिष्ठ पदक्षेपआव बिथांनि सानथौ सानस्रिजों दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानाय इएम बिथांमोननि एमएलए बिथांमोननि पेट्रनेसआव बे बुस्थुआ जाफुंदों होननानै जों बुंनो हानांगोन व्हाट इज ट्रु जों सत्यखौ मानो बुङा सत्य खोथा बुंनायाव धरेन बर'आ अप्रिय जानो हागौ धरेन बर'आ जोलैनि हांगार बुंजानो हागौ बुंजाथों प्रमद बर'आलायनो आंखौ बायदों दाख्लै होनलायबाय बुंजाथों खिन्थु जातिनि सार्थाव कमप्रमाइज दाखालाम नों जिखि धोरोमाव थाया मानो जिखि राजखान्थि खालामा मानो जोंनि खोथाया जानांगौ माय लेंगुवेज एन्ड कालचार इज द बेस्ट इन द वर्ल्ड बुंनो हागोन ना हाया जिखि धोरोमाव था जिखि राजखान्थियाव था माय लेंगुवेज एन्ड कालचार इज द बेस्ट इन द वर्ल्ड बेखौ बुंनो हानांगोन होमब्लासो बे जाति हिसाबै सार्भाइभ जों जागोन नङाबा जों जाया जोंखौ ओरैनो हिंसा खालामबाय थाखाथारो दस्राफ्रा बेनिखायनो दा आरो अनेक क्रिटिकेल माबा माबि जोंहा रोंगोरा दङ दायो बुंगोन आङो बे बर' थुनलाइ आफादाव जों मा सौदावदों मा मोनदों मा मोनाखै बे खोथाखौ जों रायजो राजानो खोन्थायाब्ला गाज्रि जायो रायजो राजानो जोंनि फिडबेकखौ जों बुंनांगोन बुंनाया गाहाम दिनै डिस्ट्रिक्ट साहित्य सभाया स्ट्रं नङाबा सेन्ट्रेल साहित्य सभाया स्ट्रं जाया दिनै प्राइमारि स्ट्रं नङाबा डिस्ट्रिक्ट गसाइगाव डिस्ट्रिक्टआ जाया दिनै आं एप्रिसियेट खालामो नोंथांमोननि बे गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा वान अफ द स्ट्रंगेस्ट डिस्ट्रिक्ट बेवहाय बिराद क्वालिफाइड मानसि दङ आं मिथियो अनेक आं बिदिनो डिस्ट्रिक्ट साहित्य सभानि मिटिं गादों खिन्थु बेवहाय बिराद गोरों गोरा मानसिफोर अनेक दङ बे गोरों गोराफोर दैदेननायखाय दिनै नोंथांमोननि बे हालामाव बिराद डेभेलप जादों बे हालामाव लेखा गोरों बिराद जादों दिनै नों सतीश ब्रह्मनिफ्राय लाफानानै रन्जित शेखर मुसाहारिखौ लाफानानै माने प्रमद चन्द्र बसुमतारीखौ लाफानानै अनेक बे जोंहा माबाखौ लाफानानै अमरिलालखौ लाफानानै अनेक मानसि गसाइगाव हालामनि मानसि आइएस आइपिएस लेखा गोरों मानसि अनेक दङ ददिराम ब्रह्म थांनानै दं दासिमबो पानिजानि बे साइडनि दिनै थिपखाय ओनसोलानो जा गुमखायानो जा
गसाइगावआनो जा कसुगावआनो जा रायमानायानो जा जमदुवारानो जा दिनै खाथायानो जा गथै बे हालामाव बिराद लेखा गोरों मानसि दङ डक्टर इन्जिनियार दं साननाय हनायफ्रा बिराद गोजौआव बेनिखायनो नोंथांमोना लाखि होनजायो बे दैदेनगिरिफोरनि नाजानायाव दिनै अनेक माबा जादों आरो दिनै बर' थुनलाइ आफादनि मिरु आफादाव सानै मैखोम नीलिमा बसुमतारी सेक्रेटारि दं आरो सासे बेबो सेक्रेटारिमोन दा ट्रेजारार जानानै दं सन्तोष कुमार बसुमतारी बेबायदि लिडिं पार्ट लाहैदों दिनै दानि आफादगिरि सहेन बसुमतारी मोना बिराद लिडिं पार्ट लाहैदों दौदि मोसाहारि बिथांमोना लिडिं पार्ट लानानै खामानि मावगासिनो दङ दा बे बैसोआवबो बर' हारिनि थाखाय थैसोम थाइसो 100% सेन्टिमेन्ट लानानै खामानि मावनाय जों नुनो मोनदों बेनिखायनो आं रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायो जे नोंथांमोननि मदद नङाबा नोंथांमोननि हेफाजाब नङाबा नोंथांमोननि पेट्रनेज नङाबा बे थुनलाइ आफादानो जा दुलाराय बर' फरायसा आफादानो जा बियो मोजाङै खामानि मावनो हानाय नङा बेनिखायनो जोंहा राजनिति लेभेलाव जोंहा एमएलए दं राजनिति लेभेलाव एमपि दं सासे जोङो नायल' जालु स्पिकारबो मोनबाय सासे मिनिस्टार मोनबाय इएम फोर हिसाबै दं एमसिएलए दङ टिसिएलसि दङ अनेक बेबायदिनो सिन्था खालामग्रा मानसि जोंनि गेजेराव दं बेनिखायनो जोङो पलिटिकेल पेट्रनेजआ भेरि इम्पर्टेन्ट बहुता बुंनो हागौ मानो राजखान्थि नेताफोरखौ लिंखो मानो राजखान्थि नेताफोरखौ दायासाव फज'खो बहुता बुङो खिन्थु बे राजनिति नेताफ्रा माने बै जे एसेम्बलि बै जे पार्लामेन्टआव पेट्रनेज होगासिनो दङ बे जे जोंनि जेंना जेंगोनाफोरखौ बुंगासिनो दं बे खोथाखौसो जोङो हदाय उइथ डिउ अनार जों होनो हानांगौ बेनिखायनो आं बुङो जे दिनै बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जोङो जिखिनि दा एचिभमेन्ट खालामनो हादों बे एचिभमेन्टआ जोंनि बर' हारिनि इयुन जोलैनि थाखाय बियो मोनसे रेकर्ड इयुन जोलैया जाहाथे जोंखौ बुङा जे बर' थुनलाइ आफाद आरो उमुक तरेन बर'नि दैदेननायाव दिपेन बर'नि दैदेननायाव फनिन्द्र बसुमतारीनि दैदेननायाव ओरैबायदि लांखारां फांखारां जादों जाहाथे बुङा जामारदों माबा मोनसे खामानि जाहाथे होनो दहाय उकिल मुसाहारिया होनदों बिथाङा एपिल खालामदों जे रायजो राजानि मददजोंसो जायो आरो रायजो राजा मदद होबासो बर' थुनलाइ आफादा गोख्रों जागोन एबसुआ गोख्रों जागोन बेबायदि लाइनाव बिथाङा बुंदों नंनाया नंगौ बयखौबो माने समान अधिकार होनायनि थाखाय सिन्था खालामनांगौ सोरबा इ रिक्सा सालायदों सोरबा लेबार खालामदों सोरबा आइजोआ मैगं फानदों सोरबाया माने गान बाजना खालामदों सोरबा मोसाखावरि सोरबाया दखान खालामनानै जादों वी आर अल इक्वेल मानसि हिसाबै जों समान किन्तु मोनफा मोनफा गोहो लानानै गावबा गावनि खामानिखौ मावदों आरो बेनि गेजेरावनो जों बुंनांगोन वार्क कालचार जोंनि गेजेराव वार्क कालचार जिथुनिखि मावनाय हारिमुवा खमायलांनो हमदों दा बे वार्क कालचारा जुदि खमायलाङोब्ला जों जाथिया खिन्थु फाइनान्सियेलि इक'नमिकेलि जोङो उइक जागोन जि जाथियावनोखि इक'नमि फाउन्डेसना स्ट्रं नङा बेयो बेनि ससियेल माबायाबो स्ट्रं नङा दिनै आं मोनसे खोथाखौ बुङो दुलाराय बर' फरायसा आफादा सोमला बसुमतारीनि बे एन्टि टेररिस्ट डेआव बिथांमोना फोसाव बिलाइ होयो बहुतआ मिटिं खालामो बहुत माबायो बिथांमोननि उद्देश्य बिथांमोननि एम्स एन्ड अबजेक्टआ मा दिनै अनगयिं जिथुनिखि घटना जागासिनो दङ लाइमोनफोरनि गेजेराव जिथु ड्राग्स एडिक्टेड जौ लोंनायनि हेबिट गाज्रि हुदा आइजोफोरनि गाज्रि हुदा बेफोर जाहाथे जोंनि समाजनिफ्राय गैया जायो बेफोरखौ इलिमिनेट खालामनो जों हानांगोन बेनिखायनो गार्जेन टु बि भेरि कसियास जोंनि एलाइट ग्रुपनि मानसिया कसियास जानांगोन जों बेफोरखौ बर' थुनलाइ आफादनिफ्रायबो एपिल खालामो दुलाराय बर' फरायसा आफादा बारे बारे बुङो आबौबा होनो
जौ फाननो नाङा उमुक फाननो नाङा होननानै दिनै नोंथांमोनखौ आं मोनसे प्रश्न खालामगोन जे आइजोफ्रा जे दख'ना गानो जों जे आर'नाइ दा लादों बे आर'नाइ आरो दख'नाखौ सोरबा बर' आइजोआ दायोना आं अनेक गिदिंबाय आं हुवालकुसियाव थांनानै बर' आइजोफोरखौ इन्टारभिउ लाबाय जे नोंसोरो मा मावो बहाय हारसा माहाजोननि सिङाव साख्रि मोनैनि थाखाय बे हुवालकुसियाव मावहैयो मावनानै निर्जातित एट्रसिटि जायो आरो दिनै निउ जलपाइगुरियाव 14 जन बर' हिन्जावा सासे बेनार्जी होननायनि न'आव बहाय हेन्डलुमाव खामानि मावनानै बेखौ दिहुनगासिनो दं मिथिगौ चेन्नाइआव असमिया गामसा फाथ्ला फाथ्ला जे ओंखारो बिहुआव असमियाफ्राबो अलसिया थां नोंसोरो चेन्नाइआव नाय इन्डास्ट्रि दं गासिबो बे बर' हिन्जावफोरनिफ्राय पेटार्नखौ लानानै बेनि डिजाइनखौ खावनानै बेखौ बानायगारनानै बिजनेस खालामना जागासिनो दं किन्तु ट्राइबेलनि मादाव I have visited many places in Upper Assam. आङो गते माजुलिनिफ्राय आदि करि मिसिं गामियाव थाङै थाङै नुबाय बे मिसिंफ्रा नाम्बार 1 रावबो गावनि गाननाय जोमनायखौ बिथांमोना बायनानै गाना रावबो बिथांमोना जोमग्राखौ बाया बिराद दायो जों बर'आ दखन बिटिसि सुक्तिनि उनाव क'क्राझाराव दखन जों उन्दुनो हायामोन खालथां खुलथां बैयावबो खालथां खुलथां बा बिराद जाफुंसारदों दा मन्त्रि हेन्दलुम टेक्सटाइल मन्त्रि जालायबाय उरखावग्रा थानायाव जुदि जोङो बेबायदि मालायनिफ्राय बायनानै दख'ना आरो जोमग्रा गाननांगौब्ला मन्त्रिया मा सानगोन मन्त्रियाथ' बिराद स्किम लागासिनो दं बेनिखायनो आं बुङो कालसारेल दिगावबो जोङो गोख्रों जायाबा खिन्थु जोङो जाहाथे सेस जागोन मालायजों जों मुगि जागोन बे मोनसे ओमफ्राय अनेक आं नुदों कर्म संस्कृतियाथ' गैखाथारला माने बिटिसिआव जुदि मोनसे खेरानि ओंखारदोंब्ला MA BA MBA TMBA ज्राव ज्राव एप्लिकेसन नोंहा थाखा फैसा दङ बिमाफ्रा थाखा फैसा गारनानै हायद्राबाद बांगालर दिल्लीयाव फोरोंदों बे गथ'आ मणिपुरनि ट्राइबेल बायदि मानो JCT बेवहाय साख्रि नागिरनानै गभर्नमेन्ट अफिसार मानो जानो हायाखै आंखौ ओरैबायदि बुंदोंमोन सानसे बेलासे दाबो बुङो सम सम बे आबसुनि बर'लेण्ड मुभमेन्टआनो जाजोब्बायलै सेंग्राफोरखौ सिख्लाफोरखौ सेस खालामबाय नो बेनि थाखाय मिसलिड जायाखै बे नङा खोथाया आरो बर' मिडियाम फरायनानै जेबो जाया होननाया बे खोथा मिडियाम इज नट ए फैक्टर आं नुनायाव मिथिगौ नोंथांमोना होमब्लालाय बे एलआइफोरनि लेखा गोरों मोजां गुनु माहाजोनफोरनि गथ' गथाय मानो बहाय IAS मोनदिया IPS मोनदिया जेबो मोनदिया माने वाइ गामिनि मानसिया जेनेबा आबसुनि बड'लेण्ड मुभमेन्ट जानायखाय एखेबारे गाज्रि जाथारबाय साप'ज व्हाट एबाउट एलाइट ग्रुप अफ पिपल मानो जायाखै मानो मिसलिडिं यथ जादों मानो मिसलिड जादों वाइ बेबो मोनसे सोंनो गोनां खोथा दं बाहाय बेनिखायनो आं बुङो सोरखौबा दाय होनानै सोरबा आन्दलनकारिखौ दाय होनानै सोरखौबा माबानानै बेबायदि जोङो खारोब्ला खिन्थु जानाय नङा गावनो वार्क कालचार दिन्थिनांगोन प्रेक्टिकेलि नों मावनानै दिन्थि प्रेक्टिकेलि नोङो मावनानै दिन्थि आर्टिफिसियेल दाजा बेसो आसल खोथाया आं बेखायनो आं पिकनिक जानायखौ आङो लास्ट 5 इयार्स आं जाबाय आं पिकनिक जानो थांनानै गावखौ ओरै सानदोंमोन पिकनिक जानो EMल' फैसा बियो आं निजेनो नुथारदों पिकनिक जानो MLAनाव सान्दा बियो बेथ' बिराद लासिं सिंना नों जुदि पिकनिक जानोब्ला नों जुदि दमासि जानोब्ला नों माने थांनानै जा बा माबा जा EMनाव नों 50,000 बिहैनाय 25,000 बिनानै नोङो बगामाथियाव जाहैनाय
बबेबा दिपर बिलाव जाहैनाय बबेबा दिप्लायाव जाहैनाय मा नांगौ बेखौ why we need दिनै जे बे आं बे बिजाबखौ जे बेखेवबाय दैमा रोंगोराबो बेखेवबाय खुनिनाबो बेखेवबाय जोंनि सोरनिबा बर' न'खराव साफा सानैनि बाहेरै बर' न'खराव सोरबा ड्रयिं रुमाव लेखानि आलमिरा दं नामा आं प्रश्न खालामो I have visited many elite group of people's house रावबो लेखा ड्रयिं रुमाव दोना मा दोनो मिथिगौ फुथुला दोनगोन माबा दोनगोन उमुक दोनगोन ड्रयिं रुमाव एखे 5 लाख थाखानि सफासे दिन्थियो बिराद किन्तु नोंथांमोना तामिलनाडुआव नाय पान्जाबाव नाय हायद्राबादाव नाय प्रत्येकटा ड्रयिं रुमाव लेखानि आलमिरा थायो बिसोरना बेनि थाखायनो उपेन्द्रनाथ ब्रह्मआ होनदोंमोन उपेन्द्रनाथ ब्रह्मआ ओरैनो दुखुजों बुङाखै उपेन्द्रनाथ ब्रह्मआ होनदोंमोन जोंनि रिडिं कालचारा रिडिउसिं रेट जालांदों बर' बिजों जादों फराया बर' लेखा बिराद स्टेन्डार्ड साफायदों फराया मा जागोन गाव जेला अर्किनि प्रेसिडेन्टमोन माबामोन एडिटर जेलानाखि बिदांस्रिनि आं जेला गुवाहाटीआव आफादगिरि जायो बे बिदांस्रिनि चिफ एडिटरमोन बे आंखौ बुंदों आदा थरेन माथो बिजाबखौनो 10 थाखानि बिजाबखौनो बायालै बर'आ बहा बायनो आरो बायब्लाबो 10 थाखाखौ होबाय सानावलानो अखानायैनो हरो सानसेखालि नुबाय आं आरे आं फाननाय लेखा सानावलानो बोरै थांखोलै आं बिराद दुखु मोनदों नों अन्तत प्रिजार्भ खालाम न'आव दोन इयुन जोलैया बेखौ नायगोन ना नोंनि गथ' गथाया नायगोन ना नाया रावबो नाया फरायाबो बेनिखायनो आं नुदों जाथिया बिनि थाखायनो हेन्डिकेप जाबाय नामा नलेज गैला नामा गियान गैला नामा बेबो नङा आसलते बे नङा भगबादि कालचार जातियाव बर' जातियाव भगबादि कालचार गैयामोन बे भगबादि कालचारा जोंनाव खारदों दा साखो माखो हारिमु बे जातिखौ सेस खालामदों बेखायनो आब्दुल कालामआ मा बुंदों Don't educate your children to become a rich धोनि जानो थाखाय गथ'फोरखौ शिक्षा दा होदों Educate your children to be knowledgeable जातिया साबाय जागोन जातिया मोजां आब्रुथि गोनां जागोन आं बिदि बुंना लायोबा जोंना हारिमुआ बिराद दावगाबायलै उमुक तुमुक बिराद ओरैबायदि जाबाय जोंहा बेसेबां एवार्ड दं नों मिथिगौ बर' थुनलाइ आफादा जोङो लिटारेरियानो 4 दं जोङो रायथारफोरखौ थुलुंगा होनो थाखाय रांसार बान्था दं सबिस्वर ब्रह्म बान्था दं बिहुराम बर' बान्था दं प्रबन्नाथ बरगयारि बान्था दङ हारिमु लकेश्वर ब्रह्म बान्था दं हाब्राघाट बान्था दङ हावरिया मावरिया बान्था दं बे बिनेश्वर ब्रह्मनि नामाव होयो जों बेनिफ्राय मेट्रिकआव हायेस्ट मोननाय बर' एमआइएलआव बान्था दं हायार सेकेन्डारियाव हायेस्ट मोननाय बर' एमआइएलआव बान्था दं आरो देग्लायनिफ्राय जोङो 20,000 होनो नागिरदों ओभारअल रिजाल्टआ बर' बिजोंजों फरायनानै जेसेबां हायेस्ट मार्क मोनदों बे गथ'नो जोङो प्रफुल्ल दत्त गस्वामी एवार्ड देग्लायनिफ्राय जों होगोन गतिके जोङो एनकारेज खालामनो थाखाय बेफोरखौ मावदों आरो दिनै बर' रावा 80 फारियाव हाबनाय लोगो लोगो 2005 निफ्राय जोङो कन्टिनिउआस मोनबा एवार्ड मोनगासिनो दं एखमा बिजाबखौनो नागिरबाबो मोनलायलायैबो जायो क्रिएटिभ लिटारेचार ट्रेन्सलेसन गथ' थुनलाइ आरो बेबायदिनो
ट्रेन्सलेसनबो थाबाय दा बेबायदि जोङो अनेक एनकारेजमेन्ट खालामनो थाखाय राइटारफोरनो माने बिदि बान्था होनायनि जा माबा दं आरो दिनै बिटिआर सरकारा मा खालामदों जों बुंबाय जे बर' गथ'फ्रा मानो एपिएससि इउपिएससि आइएएस खौ मानो मोनदिया आगोलावबो हाग्रामा महिलानि दैदेननायाव नाजादोंमोन बिथांमोना आइ मास्ट थेंक्स देम बिनिफ्राय प्रमद बर'नि डायनामिज्मआव मा जादों देग्लाय थांनाय बोसोरनिफ्राय सानायख' इन्स्टिटिउट अफ ट्रेनिं सेन्टाराव निउ दिल्लीयाव बिना फैसायै 50 जन गथ'खौ आइएएस आरो आइपिएस कोचिं आरो पिएइचडिनि थाखायबो फैसा होदों इन्जिनियार आरो आईआईटी फरायनो फैसा होदों मा नांबावगौ गरिब गथ'आथ' बेहाय कमप्लिट खालामहैनो हानांगौमोन आरो हानांगोन आरो बिटिआर सरकारा जिथुनिखि बलिष्ठ पदक्षेप लादों बेखौ मान सन्मान होनो थाखाय 50 जनाव नोङो साब्रैखौनो आइएएसमोन थांनाय बोसोराव नोंथांमोना रिजाल्टखौ नाय जयपुरनि बे मोनसे नखरसेयाव साथाम फिसाजो आइएएस मोनदों नखरसेयाव मीना कमिउनिटि मिथिगौ ट्राइबेल कमिउनिटि आरो इउपिआव मोनसे गामि दङ माबा होननाय धनखाय मोनसे गामि दं बेवहाय बिराद फिसा गामि बेबायदि कसुगाव बायदि बिराद गिदिर नङा बेबायदि फाथा खाथा बायदि बिराद गिदिर नङा फिसा गामि नोंथांमोना मालाबा फराय बे फिसा गामियाव 51 जन आइएएस आरो आइपिएस अफिसार दं 51 जन सासे सानै नङा जोंनि बर'आव बै समावथ' बुहुमखा आरो बे रन्जित शेखर मोसाहारि भास्कर सतीश ब्रह्म मोननायनिफ्राय दखन गसाइगाव एरियायावबो खमायलांदों बे जोंहा बे नार्जारि दंहैयो दा पुलिस अफिसार आरो हरिशंकर ब्रह्म नोंथांमोननि जिउ आइएएस आइपिएसआ गसाइगाव बहाथो दं सोरबा मोनदों बेनिफ्राय मनज स्वर्गियारि बरमानिफ्राय मोनबाय सासे आइपिएस बेनिफ्रायथ' मोनाखै बेनिखायनो बे हेरिटेजखौ लाखिनो थाखाय नाजानांगौ जों बेखायनो जों मोनसे खोथा बुंदों बे डाइसकटनि बेलायाव बर' थुनलाइ आफादा एबसुआन जे हेरिटेज स्कुलफोरखौ मार्जार खालामनो नाङा हेरिटेज स्कुल जि स्कुलानोखि 25 बोसोर जाबाय 50 बोसोर जाबाय 75 बोसोर जाबाय बर'आ दासिमबो 100बो जायाखै 75बो जायाखै किन्तु व्हाट एबाउट हेरिटेज आसाम गभर्नमेन्टआ हेरिटेजनि थाखाय 3 कोटी थाखा होनो हागौ बर' बिजोङाव गंसेबो सेलेक्सन मोनाखिसै जों बेखायनो बुंदों 25 बोसोर जानायखौबो होनांगौ 50 बोसोर जानायखौ होनांगौ 60 बोसोर जानायखौ होनांगौ हेरिटेज आरो हेरिटेज स्कुलनि मिनिङा ओरैबाव इउएन ब्रह्म एकाडेमि गुरुदेव कालीचरण ब्रह्म स्कुल सोरनिबा नामाव स्कुल दङ बेखौ हेरिटेज स्कुल खालामनानै मार्जार खालामनो मोना जों होनदों बेखौ डन्ट मार्जार खारन बाय रेपुटेसननि खोथा दं उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामाव बेखौ खुलिदों आजि बहुत बोसोर जाबाय बे स्कुला जै सिजेट खालामनांगौ बेखौ सेफाय मोना जों आसाम गभर्नमेन्टनि मेम'रेन्डाम होबाय आरो बे हिसाबै आसाम गभर्नमेन्टआ मानगोनां मुख्यमन्त्रिया बेखौ कनसिडार खालामनो नागिरदों गतिके बेबो मोनसे जोंनि थाखाय ग्रीन सिगनाल आरो मोनसे जाहैबाय मोनसे गोजोनथाव खौराङा 2 बोसोर स्कुल मार्जार जाया बर' मिडियामा असमिया मिडियाम बेंगलि बे माबाना गसाइगावनि बेंगलि हाई स्कुलानो एबलिश जाबाय गवालपारानि बिटि कलेजआ गभर्नमेन्ट बिटि कलेजआ एबलिश जाबाय गैला क'क्राझारा खुनुरुखुम थेंगाफाराना मिरौ जिरौ दङ दा बेबायदिनो जोङो होनदों हेरिटेज स्कुलखौ मार्जार खालाम आरो 2 बोसोर बर' मिडियामनि स्कुलखौ मार्जार खालामना जों नटिफिकेसन मोनबाय नटिफिकेसनाव टिचारफ्रा मिथिगौ 2 बोसोर रेहाय मोननायनि खारनाव 2 बोसोर जे जों मोनदों जों 2 बोसोर मोनबायलै होननानै उन्दुनानै जबाय थाबा जानाय नङा I appeal all the headmaster, SMDC member,
SMC member, guardian, to improve our enrollment. जों जुदि improve खालामनो हायाबा under NEP foundation course up to class 5 3 बोसोर जानाय लोगो लोगो गथ' गथायखौ दाना होनो हासिगोन फाउन्डेसन कर्स होननानै बुङो जुदि बे 5 बोसोरनि भितराव बे माबायो होनबासो बियो थांगोन बियो 6आव दा बेबायदिनो जोङो आं एपिल खालामो बयखौबो खावलायदों गावनि बर' माने गावनि गथ' गथायखौ बर' बिजोङाव हो फाउन्डेसन कर्सआव मोनसिगोन अंगनबादिया हयथ' सिंगेल अंगनबादिया थानाय नंला खाथियाव जुदि अंगनबादि दङबा बियो बे हाई स्कुलजों एमालगामेसन जाहैगोन आरो मोनसे खोथा आं टिचारफोरखौ बुङो सोरबा जुदि मास्टार डिग्रिया बे गार्लसआव साख्रि मावनानै दंब्ला कसुगाव गार्लसआव नोंथाङा हाई स्कुलनि मास्टार नोंथाङा एमइनि नोंथाङा एलपिनि मार्जा जानाय स्कुल नोंथाङा एमइनि मास्टार हिसाबै एमइआवल' मावगोन बे नंला बे कनसेप्टआ चेन्ज नोंथाङा एमए पास नोंथाङा क्लास 6आव क्लास लानांगोन इउ आर बाउन्ड आरो जुदि नों लायाबा थाथा हो स्कुल गारनानै थां बिदि जागोन दा अर्डारा ओरैबायदि खारा मोनसे स्कुलखौ हायार सेकेन्डारि आपग्रेड खालामनोबा साब्रै मिनिमाम मास्टार डिग्री बाव थानांगोन बिनि कनसेप्टआ मा मिथिगौ पोस्ट ग्रेजुएट टिचार थानांगोन बे पोस्ट ग्रेजुएट टिचारफोरखौहाय बाहायगोन हाई स्कुलनि मास्टारफोरखौ हायार सेकेन्डारियाव बाहायगोन बेबायदि बेनिफ्राय स्मार्ट कार्ड क्लासनि थाखाय मोननै थानांगोन आरो बेबो गभर्नमेन्टआ फैसा होआ दा बेखौ नाय हेडमास्टारफोरखौ आं एपिल खालामो नोंथांमोना केयारफुलि स्कुलखौ रैखा खालामनोबा बे गाइडलाइनफोरखौ आरो क्लास्टारिं फैबावबाय नों